Hello guys, गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जालायबाय। ओमफ्राय नै अखानायै देलायनानैहाय ओंखारबाय आरोना आमलाइबादा गिर्जायाव थांनोसै। नै सिख्लाफ्रा थेवफोद दख'ना गानलादों। थांनोसै गिर्जायाव ज' जालाबायनो। गारियाबो फैबाय। सिन्थासो जादोंलाय। गारि गाखोनो हायाना। बैबा थांनांगौबायथाय गारि गाखोनांगौबायथाय सिन्थासो जाग्रोयो। थेवफोद थोस लादों सानलायदोंदां। थाबायगासिनो लामायाव। बैयो लाबोसै नेक्सन ओंखारबाय नै दे नाहरगासिनो थांनोसै आमलाइबादा आमलाइबादा। मादै आंल' भिडिअ लादोंला। नोंसोरखौ दिन्थिनायसै आं दिन्थिनायसै। मा
बे आर्टिकलखौ बाहायनाय जायो दा बे आर्टिकलनि थाखाय मोनसे रोखायै मिनिं फोरमायनो थाखाय बेखौ इंराजियाव द प्रिचार एबा द टीचार होननानैबो मिनिं फोरमायनाय जायो दा बे मिनिंनि थाखाय दा बे मिनिं फोरोंगिरि एबा फोरमायगिरि बे मिनिंखौ फोरमायनो थाखायनो जोंनि बर' बाइबेलाव बेखौ उपदेशगिरि एबा मोनसे बोसोन होगिरि होननानै बेखौ जोंनि बर' बाइबेलाव लिरस्लायनाय जादों दा जेखियानो जादोंना आङो